गिबियावनो खुलुमबाय आंनि मुङा फरायना मिनिस्ट्रि बर' आं दिनै बे एम्पायार एकाडेमियाव जानाय बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों आं 2023 मायथाइनि एचएस आनजादाव 90.2% मोननानै गावनि एम्पायार एकाडेमि फरायसालिखौ आरो बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेनि थाखायनो आं आंनि सार मेडाममोनखौबो साबायखर होनो सानदों मानोना बिथांमोननि थाखायनो आं दिनै बे मासिखौ मोननो हादों। फरायनाया जायखिजाया आङो एम्पायार एकाडेमियाव हस्टेलावनो थायोमोन स' क्लासफोराथ' 8:30 ओमफ्राय 3:30 PM सिम बेबायदिनो जाखायोमोन बांसिन समा फरायसालियावनो माने स्पेन्ड जायोमोन आरो ओमफ्राय टिचार्सफोरनि फोरोंनायफोरखौनो एसे ग्रेड खालामनानै ओमफ्राय फुङावथ' बांसिन फरायनाय जायामोन ओरैनो 1 घन्टाफोर बिदि फरायोमोन ओमफ्राय बेलासियाव 6टाफोरनिफ्राय जागायनानै बिदिनो जायखिजाया हस्टेल रुल्स माने सोलिनानै बिदिनो बारा फरायनाय जायाखैमोन नाथाय कनसिस्टेन्सि मेनटेन लाखिनानै बेबायदि फरायनायनि अनगायै नोङो मा खालामनो मोजां मोनो? फरायनायनि अनगायै आङो मोसानाय मेथाइ रोजाबनाय खेला दुला मा बेनि अनगायैबो आर्टफोर खालामना मोजां मोनो आं JEEनि थाखाय कचिं लानो सानदों ओमफ्राय बेयाव उथ्रिसारनो हायोबा आं सासे गावखौनो सासे इन्जिनियार महरै गसंथानो खेला दुला मा बेनि अनगायैबो आर्टफोर खालामना मोजां मोनो आं JEEनि थाखाय कचिं लानो सानदों ओमफ्राय बेयाव उथ्रिसारनो हायोबा आं सासे गावखौनो सासे इन्जिनियार महरै गसंथानो सोरनिफ्राय बांसिन सापर्ट मोननाय जादों? बेसेबां नाम्बार मोनदों नोंथाङा? आं फिजिक्सआव 94 मार्क्स मोनदोंमोन ओमफ्राय केमिस्ट्रियाव 92 ओमफ्राय इंलिसाव 84 आरो ML बड'आव 91 ओमफ्राय बाय'लजियाव 90। थेंक इउ। गिबियावनो नोंथांनिसिम आं साबायखर खुलुमबाय साबायखर बावहरबाय आंनि फिसाजो मिनिस्ट्रिआ दिनै बर' माहारिनिफ्राय एकाडेमिनिफ्राय जितु BTCनि अल BTCनि भितरावनो माने टपाव थानो हादों ओमफ्राय आं जोबोद गोजोननाय मोन्दों ओमफ्राय जेनेबा जों BTC हिसाबै जेनेबा जों आंनि फिसाजोआ 90.2आवनो जों गोजोननायखौ लानानै थानो नांदों नाथाय जों आं मोनसे मेसेज हरनो नागिरो गासै BTC एरियाखौनो आं मोनसे मेसेज हरनो नागिरो मा जेनेबा जोंनि आउट अफ BTCनि जायगाफ्राव जेनेबा 96-97% लानानै मालाय बिसोर बहुद गोजौ थाखोआव थाङो जों नाथाय जेरै जोङो दुखुनांथाव आंबो माने आसुरित मोनदोंबा आंनि फिसाजो मिनिस्ट्रि बर'आ 90% मोननायावनो टप होननानै माने मोनसे पजिसन मोननायखौ देखायदों नाथाय BTCनि बाहेराव जिखिनि BTCनि आउट अफ BTCनि स्टुडेन्टसफ्रा 96, 97, 90 बिसिम मोननो हादों दिनै आं थिग बिदिनो BTC एरियानि स्टुडेन्टसफोरखौ खावलायनो नागिरो मा जाहाथे गुबुन हारि बा अन्यान्य जोंनि आउट अफ BTCनि बायदिहाय पजिसनफोरखौ लाखिनो हायो बा पार्सेन्टेजफोरखौ लाखिनो हायो बेनि थाखाय आं खावलायनाय थाबाय आंनि हांख्रायनाय बियो एस ए गार्जेन जोंनि आसलते आं जोंनि गार्जेनफोरनिसिम मोनसे खावलायनाय लेखा मा जों आसलते बहुत मानसियानो बुङो जे माने आंखाल माने इक'नमिकेलि माने बेकवार्ड बा थाखा फैसा गैया बिदि खोथाया आसलते बुंनो समाया होननानै आं बुंनो नागिरो मा जेरै सासे माने स्टुडेन्टसा जेरै मिनिमाम एटलिस्ट जिखिनि नांगौ जेनेबा बाबा आंनो मोनसे खोलोम नांगौमोन जेनेबा खोलोमनि दामा 12 रांल'सो जों बेखौनो फैसाखौ होननानै माबानो नागिरो जेनेबा बहि गांसे नांगौमोन 20 टाका बा 40 टाका दामनि गतिके बेखिनिखौ जों बायालासेनो जाहाथे गथ'नि मिनिमाम माने जिखिनि नांगौ
बेखिनिखौ जाहाथे माने कृपनालि खालामा बा कन्जुसामि खालामालासेनो बेखिनिखौ जगार होनो हायो जगार होनांगौ लोगोसे फरायनाय बेलायाव जिखुनु मोनसे माने जोथोन लानांगौ प्लास माने फरायनायखौ कन्टिनिउ खालामनो माने कन्टिनिउ खालामनांगौ होननानै माने साजेसन होबाय थानांगौ आरो आं मोनसे बुंबावनो नागिरदों जेनेबा गथ'आ जेथिया मेचियर जागोन मेचियर प्लास जेनेबा क्लास 10 प्लास जानायनि उनावहाय 11, 12 प्लास मोनो होमब्ला बिसोरखौ जों साफिसियेन्ट माने बिसोर माने बुजिनाय जायो बुंब्लानो बुजिनाय जायो थिग बिदिनो जों जाहाथे हागौमानि गथ'खौ जेरै जोङो आंहा परिबेक गैया जोंहा न'खराव थाखा गैया जेनेबा परिबेका जोंना गाज्रि माने गामियाव माने दावराव दावसि आसलते जेतिया माने बियो कन्टिनिउ जेतिया माने इन्टारेस्टेड बा मोनसे जिखुनु साबजेक्ट मेटारनि सायाव बा मोजाङै फरायनायनि सायाव जुदि गुरुत्त' होयोब्ला आसलते बेफोरो हेंथा होनानै भाबिया जिखुनु परिबेकावनो गथ'आ जुदि मोजां उद्देश्य थायोबाथाय बे साक्सेसफुल जानो हायो होननानै आं फोथायो